बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय सनिबारनि मोनाबिलिनि 7:30 रिंगासो समाव सिमब्रे-सिमब्रायै फैनाय बारहुंखाया रायजो नाङैनो गोहोम खोख्लैनायाव गोबां खहा खालामलांनायजों लोगोसे बाक्सा जिल्लानि दाब दाब ओनसोलावबो गोबां खहा खालामलांदों होनना खौरां मोननाय जादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय सिमला पुलिस थानानि सिङाव बादाजानि गामिनि श्री श्री शंकरदेव गोजौ फरायसालिनि आरो बादाजानि गामिनि गोबां नखरनि न'-बां बिफां-लाइफांफोरखौ सिलिंखार खालामलांदों होनना मिन्थिदों। गुबुन फारसेथिं बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय गोबां ओनसोलफोराव न'-बां बिफां-लाइफां सिलिंखार जानायजों लोगोसे बादाजानि गामिनिनो गोबां नखरनि न'-बां सिलिंखार जानानै गोबां उसुबिदायाव गोग्लैनानै दङ होननानै खौरांनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय आफ्लागाव ओनसोलनि गोबां गामिफोरावबो गोबांथार न'-बां, बारि बागान, बिफां-लाइफां, मोब्लिबारि खुन्थियाफोरा खहा जानायजों लोगोसे आफ्लागाव गोजौ फरायसालिनि थाखो खथा आरो आफ्लागाव बिसिडिसि मावखुलिनि थिंफोरखौबो बुखारलांदों। खहा जाजानाय फरायसालि आरो बिसिडिसि मावखुलिखौ थाबैनो फाहामफिननो आरो ओनसोलनि खहा जाजानाय नखरफोरनो थाबैनो खहा सुफुंथाय होनो दाबि दैखांदों आफ्लागाव बिसिडिसिनि मासिगिरि बुब्लिसोरां ब्रह्म आरो आफ्लागाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि राजेन्द्र बसुमतारी बिथांमोना। आरोबाव फैबावदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल सिरांखुंग्रि गामिनि थागिबि थान्दै मोसाहारि आरो बेंटल टाउननि थागिबि बिलिफां ब्रह्म बिथांमोना गोजौ सोलोंथाइ लाखांनायनि उनाव रां खामायनायनि आदबजों गुबुन गुबुन रोखोमनि आबाद मावनायाव मुखुब थानायखौ नुनो मोन्दों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला लाइमोन बिथांमोना थांनाय बावैसो सिगाङाव आलु आबाद मावखांनायनि उनाव सिरांखुंग्रि गामियाव खमैबो 3 बिगासो जानाय हायाव जोगोनार आबाद मावदों होनना खौरां मोननाय जादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला जोगोनारनि लेरथाया थाइसे फिथाइयावनो 1 केजिनिफ्राय लानानै फ्राय 30 किल'ग्रामसो जागोन होननानै मिन्थिनो मोन्दों। जोगोनार आबादनि अनगायैबो बिथांमोना गुबुन गुबुन आबादफोरबो मावो होननानै मिन्थिदों। आरोबाव फैबावदो सोमोनांथाव मोनसे खौरां कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि खाथ्रिबारि गामियाव मोनसे अन्थाइ मोन्दों। नखरनि सुबुङा दाबि खालामनाय बायदिब्ला बे अन्थाइनिफ्राय दै आरो थाव बायदि गयो होननानै फोरमायदों। बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला बे अन्थाइनि गाब एबा रङा सोलायबाय थायो होननाबो फोरमायदों। बे अन्थाइखौ लाखिनो थाखाय गंसे मन्दिरनि गोनांथि दं, नाथाय दुखुथिया नखरा मन्दिर लुनो थाखाय रांखावरि गैया होननानै नखरसिम थांनानै खौरां लाहैनाय खौरांगिरि बिथांमोननि गेजेरजों फोरमायथिना होदों आरो गोदान सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो लुबैदों। आरो नोंथांमोना बे खौरांनि सायाव फोथायनो हादों फोथायनो हायाखै बेखौ कमेन्टआव फोरमायहरनो दाबाव, मानोना एसे साननो गोनां जानानै फैयो माब्रैहाय अन्थाइनिफ्राय दै गथावना बेखौ। जेखिजाया गुबुन खौराङाव फैबावदो। बावैसो सान सिगांसो छत्तीसगढ़आव मावबादानि गाग्लोबनायजों CRPF कब्रा रेजिमेन्टनि सा 20निबो बांसिन जवानफोरा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। जम्मु काश्मीराव रैखाथि हान्जा आरो पुलिस बिफाननि नारा-नाथा 13 घन्टा जुजिनायनि गेजेरजों साबा उदखारिफोरखौ गावथारनो हादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला रुंसारि जानाय उदखारिफोरा गुबुन गुबुन दाबनै जायगायाव दङमोन। थांनाय सनिबारखालि मोनसे इसिङारि सुलुंनिफ्राय शोपियां हालामनि चित्रिग्रामाव 3 आरो अनन्तनागनि बिजबिहाराव 2 उदखारिफोरा थाखोमानाय खौरांखौ मिन्थिनो मोन्दों। बेनि उनावनो रैखाथि हान्जा आरो पुलिस बिफाना जथायै सिग्रोमनायनि उनाव नारा-नाथा जुजिलायनायनि उनाव उदखारिफोरखौ गुबुन गुबुन दाबनै जायगायाव गावथारनो हादों होनना मिन्थिनो मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय सानथामनि गेजेरावसो जम्मु काश्मीराव रैखाथि बिफाननि जवानफोरा सा 12 उदखारिफोरखौ गावथारनो हादोंमोन। रैखाथि बिफान आरो पुलिसनि जथायै गाग्लोबनायजों जिउ खोमानांनाय उदखारिफोरनिफ्राय गोबां बिबांनि हाथियारफोर बोखांनो हानाय जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।